गाइखेर लोंदों लोगोफोर नाजे एवनांगौमोन बेखौनो बावना 1 लिटार लाखाबाय आं नाबो लाबाय जेबानो गाइखेरा गोदौफावसिगौमोन मबाइल नायनाय हाय लोगोफोर गुड मर्निं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय स' लोगोफोर दा माने आं रेडि जाखांबाय बेनिफ्राय नानिखौबो रेडि खालामहोनोसै लेखा फरायहोदोंमोन आं दसे स' एग्जाम दङ नालाय दिनैबो स' नानिखौबो रेडि खालामसै बेनिफ्राय स्कुलाव लांनोसै दिनै बिदाया थांनाय नङा मानोना लोमजानो ओंखारदों होनदों बियो स' आंनो टट'जों थांसै आरोना ओमफ्राय आंनि मेगना नै बेफोरो गिदिर मानोबा बिदि जादों मिन्थिला आङो स' मिन्थिया आरोना उन्दुनो थोआखै आरो आं फुङावनो सिखांदों नालाय स' बेनिखायनो बिदि नुदों खोमा आरो आं मोनायावबो बारा थाब उन्दुनाय जायासैना भिडिअखौ इडिट खालामनानै दोनखादोंमोन आङो जे दिनै हगारनांगौखौहाय स' बेनि थाखायनो आरोना स' बिदिब्ला थाबाय थादो आंजों लोगोसे नानिखौ रेडि खालामनानै लागासिनो र' बेनि उनाव दा लोगो मोनगोन दसे उनावहाय लोगोफोर आं मोनसे खोथा खोन्थानो बावदों दे आङो ओंख्रि संगासिनो दङ बेनो मोनथारनोसै लाफा गोबाब आरोना मैया लाबोदोंमोन आं स्कुलाव थांनाय समावहाय ओमफ्राय मैयाथ' जानाय जायासै ओंख्रि दंखायोमोन बेदरबो दालिबो बेनि थाखायनो आरोना स' ओमफ्राय आङो लाफा गोबाब संदों आरोना नाथुर जुनायबो लाबोदोंमोन नालाय बेनि थाखायनो आरोना स' देखायनि र' आं लाफा गोबाब माबायदि जादों स' आंनि लाफा गोबाब नै आं बांद्राय गेब्लेहोआखै आरोना बांद्राय गेब्लेहोबा आङो जानो मोजां मोना थाखायनो नै नुदोंना नांबावगौ ओंख्रिया बिनिफ्राय आं नाथुर जुनायखौबो एसेल' होदों होनदोंना मानो होनब्ला हासबेन्डआ जागोन जाया थिग गैया बेनिफ्राय आं हारसिंल' जागोन ओमफ्राय बांद्राय बुरजा होबा जानो मोजां जाया एसेल' होबासो माने गोथाव जायो आरोना जानो स' थौबाय थादो देलाय होनानै लानोसै बिथांखौ ओमफ्राय बेकग्राउन्डखौ इगनर खालाम दै लेथ्राथार स' प्लास्टिक आलायनाय दं बेफोरलाय थाखायो आरो किटचेन नालाय स' बेनिफ्राय आं नानिखौ रेडि खालामसै लोगोफोर नानिखौहाय स्कुलाव दोनलांनो फैबाय आरोना जोङो डाइरेक्टनो न'निफ्रायहाय दिनै थान्दा गुसुथार सान्दुं दुङाखै दिनानो गुसुनो स' थांबाय थानोसै होबाय थादो दिनानो माबायदि दोमैलुलुनो सान्दुं गैयाहाय दिनानो गुसुथार होनदां दोमैलुलुनो माया दिनखौ होनदां गुसुथार थान्दाथार दोमैलुलुनो नुवाखै नोङो बोरैबा अखा हांहांनो गुसुनो नोंहालाय मेगनानो गैखायाबा मेगन दंबालाय माथो नुवाखै नोंलाय होनबालाय ओरैनोसो थगायदोंसो आंलाय सानदों सनालिया मेगनानो खानासो जाबाय नामा नुला नामा होननानै थगायदोंसो थगायलायोबो थगायनो रोङो थगायनो हामाथ' बिदि थगायनो हामा मानसिफ्रा गाज्रिनो थगायबा गाज्रि होनो मानसिफ्रा थगायबा मोजां होना आरोना स्टार होदों मालाबा स्टार बोरमा मैदाफ्रा हनै बोरमा बोरमाखौ मा होनोमोनलाय गद वाव नालाय बिबारा खथ' मोजां जेराव माबायदि बिबारा येस गुसुथार आरोना दिनै जाय दिना बोरैबानो थान्दा बाजार थांगोनसै आङो गाइखेर दोनदोंमोन मैया गाइखेर लायनांगौ आरोना ओमफ्राय सानजौबाथाय मोना गाइखेरखौ मैयाबो मोनबोआखैना आङो दोननो थोनबाबो माने बयबो लाङोना बयबो दोननो थोनो ओमफ्रायो मालायफोरनिखौनो लानानै थाङो बेनि थाखायनो आरोना डाइरेक्ट बाजाराव थांगासै ओमफ्राय बाजाराव ससेल' गाइखेर थाबायलांसै आं टाइमनि सिगां फैग्रोखादों मानोना आंहा गाइखेर लायनांगौ नालाय बेनि थाखायनो है जाम्बि बायदि माबायो
थाबायलाबायनांगौ नोंखौलाय थंगे बिसिम दङ नामा? ओं दङ बेयाव गाइखेर लानि 1 hour later. स्कुल गफिनबाय आरो दा थांफिननोसै गाइखेरखौ दिनै मोनबाय खेबसेनो 1 लिटार लाखाबाय आं नाबो लाबाय ओमफ्राय मैगं फोरासो जोगोनार बिबार लादों आरो दा जाथ'बाय थादों न'सिम थांनोसै ओमफ्राय ओंख्रि संबोखादों ओंखामल' संहैनांगौ दा मावो थ'आवहाय बोरैबा ने खाजा नै खाजा माबायदिथाय चक्लेटआ गोथाव होनदों बेखायनो लादों आं मोनसेयावनो 10 थाखाबा ओमफ्राय आं फरायनायजों गोथाव लायो जानाय नायदो दा गोथाव नंगौना नङा बेयाव न'आव जाहैदोब्रा न'आव मा जानाय न'आव जायो नामा न'आव जाहैदो जानो ड्रेस खुलिनानै जानो दा जाया गारियाव लेथ्रा नाङो दै गैया बेयाव दै दंबाबो जाया मैला नाङोना दिगदार जायो न'आव जाहैदो न'आव थांनानै गलांबाथ' आं मिन्थिखाया हायरड मोनफैबाय नै जोंहा मानो मोनफैदों हायरड मोनफैबाय न'आव थांसै मानो जानांगौ जाखो हायरड मोननायाबो मानो जायो एर'प्लेन बेयावलाय मा एर'प्लेन हेलिकप्टार थालाबायनांगौ गैया मोनानायाव थायालै बेयाव गैया हेलिकप्टारबो सस्ति दाबा मोनबाय एगजामाव गेलेनो होआ जाम्बिलाय क्लास जाबासो दा गेलेनो होयो स्कुलाव एगजाम दिनाव गेलेनो होआ औ मा जाखो लोगो जादों सिरिनाया सानैजों लोगो जाथारदों माबायदि लोगो जाया आखाइ हमथानानै नोंगौसै नङादां नोंगौ थगायाखै आंलाय थगायदोंसो सानदोंमोन लामायानो संख' लानो बास स्टेन्ड मोनफैबायानो बालासो अबावबा थांगोन बियो बेंगलफ्रावसो थांगोन खोमा बेंगलाव होनदां मा बेंगल ओरैजाय बेंगलाव नों मिथियाहाय आंसो मिथियो एनि बास स्टेन्ड मोनबाय नोंलाय मानो नांगौ जेनेबा नों मिथियाबालाय मानो सोंबाय थादों हा नों मिथियाबा मानो सोंबाय थादों होनदां बेबो जायगानि नामब्रा जायगानि नाम बेयावसो थांनो नागिरदों सोर थांलाबायनांगौ न'आव थांसै दायदै गिराखै आरो बाबु बासा बेयाव थांनो नागिरदों नामा गोजानथिंजायसो बेंगला गारि गिदिर फैगौ मोनफैबाय नै थ' ओंखारसै लोगोफोर न'आव सफैबाय ड्रेस गानस्लायहोनानै लाग्रोसै बाबि स्कुलाव मोजाङै दोनथ' दे खुदो इथिं देखायबाय थानाङा बेयाव इथिं दखायाखै इथिं देखायहैबा माथो बेलाय रायलायदोंसो दा मा बे रायलायनाय मडेल जायो नामा स्कुलाव मोजाङै दोनदों बे मोनसे रायलायनाय जायो बिदि रायलायो सोरबा बाबि मोजाङैसो होननांगौ एफ्राफेजों एजों होबाय ना ओमफ्राय छथाखौबो सारकेल खालामबाय ओमफ्राय एबिसिदिजोंबो एबिसिदि लिरबाय ओमफ्राय जेबो लिरहोआखै बेल' माखौ सारकेल खालामहोआ एफ्राफेल एबिसिदि हा एफ्राफेल छथा सारकेल खालामहोदों सारकेल खालामहोदों एफ्राफेल छथा ओमफ्राय बोराखौ सारकेल खालामहोआखै दे लिरहोआखै बोराखौबो नों खामानि मावनोसै ओंखाम संनांगौ ओंखाम संलाङाखै आं गुसु जायोना दालाय नै आं बिजिखौनो गानसै दे गोजाङाखै 10ता 10ल' जादोंबा दाबो बाबि आं गोजाङाखै
Ham जानना लाबाय आं लोगोफोर ओमफ्राय गाइखेरबो जाननोसै दा नै नाया आधा केजि आरोना आधा केजि लाबोखाबाय नै सोरथो हाथाय बाजाराव थांबाय थानो ने थांबाबो आरो लाबोलिया आङो नै एसे सुना लानो गाइखेरखौ सुना लाबाय आरोना एसेनो जोगोनार बिबारबो लाबोदां एवना जानो गाइखेरखौहाय फुदुंनानै लानोसै गाइखेरानो बोरैबा दै लाव लाव आरोना नै हाथायनि गाइखेरा बिदिनो अबेबा मोजां अबेबा गाज्रि नैबे आरो बांसिन मोजांसिन नै नैबेहाय एसे साबसिन 1 लिटार खेबसेनो गाबोनसिम लोंखागोन लोगोफोर बेखौ एसे दै होनानै मलहायनानै लागोन आं ओरैनोथ' माने मार्केटनिफ्राय एसेल' होदों आरोना नै एसे मार्केटनि गाइखेरफोरा दै लाव लावसो जाबाय दै लाव लावखा बेबो सोरखौ जाफुंसार फैदोंमोन जाफुंसार रिंसार मोनाव थाग्राया ओंलै आं भारा थाग्रासो बिसिनाव गरम खालामना लानोसै गाइखेरखौ बिराद गाज्रि नुथारबाय आरोना बेखौ गोसोम सोमखौहाय खारला बेयो एबारबाबो गाइखेराबो नायबाय थानांगोन नङाबा गोदौफावजोबगोन गेसां फिसायावसो बसायखादों ओमफ्राय नाखौबो दा एवनानै दोनगोन आरोना दा सानाव बेदर दरनै दरथाम दङ नायनोसै नाखौबो एवखांसै जिखुनु जादेरनाय जाबा जानोसै जादेरनाय जायाबा मोनायाव जानोसै स' बेखिनियानो ओमफ्राय नानिनो ड्रेस सुनांगौ दं गाबोनथ' बुधबार पिटि ड्रेस ओमफ्राय बे रेगुलार ड्रेसखौहाय सुनानै दोननांगौ दा सुनसाङो दसे थानानै जेबानो गाइखेरा गोदौफावसिगौमोन मबाइल नायै गोदौफावासै नै गोदैयासै मबाइल माबा चेक खालामदोंमोन आं बेखौ नायनायावनो गाइखेरा गोदौफावसिगोन आरो दसेयावनो खाथियावनो दं गसंनानै ओमफ्राय नायसनबावाखैमोन खाफाल मोजां गोदौफावासै आरोना फुदुंनानै लागासै आं जलदिनो मबाइलखौ नायथ'ला दोनथ'नोसै मोनथ'वाखै र' गाइखेर लोंदों गोसु नै बेहा लोंबाय सासेया लोंथ'वानो मालाय दा एसे लोंगोन दाय लोङो गेमल' सानसे मा होदों आं सिनि जेबो होआथ' माखनसो बियो गाइखेर माखन बिदानि काप गिदिरखाय बांसिन थानबाय थायो ओमफ्राय नै आं एसेल' होयो आदाल' होखायो आङो माने बे बार्थडेआव मोननायखाय बेखौ लोंबाय थायो आरोना हेपि बार्थडे मालानो फिसा जाखांबाय स्लिम सोला सुलुनाय गैला लोंथ'लानो बियो ओंखाम जागोरसै ओमफ्राय दाहायसो लोंसिनो सासेया लोंखासिन दानो लोंथोंसै बियो फार्स्टआवसो आंबो ओंखाम उखैखाबाय अबावसो ओमफ्राय र' ओंख्रि गरम खालामदां गुसु जाबायमोन नालाय ओमफ्राय मानो आंनि आथिंसिम लाबोखो थोरसिखौलाय सोलानो गावनि खुरैखौ ओंखाम जाना लागोरसै र' ओंखाम उखैबाय लोगोफोर नार्जि एवनांगौमोन बेखौनो बावनानै दंमोन आङो ओंखाम जानोसै जालायलायबाय ओमफ्राय नाखौनो एवाखै एवना लागोरनोसै ओमफ्राय जानोसै बेरोहाय नाया मोखाङा ओरैनोबा दागो जानानै दं थाव गुदुं बेरनाया 2000 years later लोगोफोर बाजारनिफ्राय थांनानै फैबाय बाजार थांनायखौ भिडिअ खालामनो हायासै मनायानो ओरैबायदि बुंजोब्बाय आरोना इयाव ओंख्रि टमेट' एसे लाबोदों बेखौ सावजानो न'निया बारा थायाखैना न'निया गैला गोथां गोजा जोबसै ब्रक'लि ओमफ्राय नैबे बुथुवा भाजा एवजानां नै सामब्राम बान्दा कफि सामब्राम गुफुर बानलु इयावनो गोजाजोब ओमफ्राय आंहा माइरंबो जोब्बायमोन नै माइरंबो एसे लाबोबाय आङो ओमफ्राय ब्रेड बाटार नागिरबाय बाटारानो गैया नै जिलि लाबोबाय जों बानायसै ओमफ्राय नैबेयो गनेश लादु आरोना माने सनालिया जानो लुगैथारदोंनो दखानाव मिस्टि जानो होनबाय दाना गनेश लादुसो लाबाय खोख्लैबावदों बियो लामायावहाय नै गावनो लानो होननानै लाबाय गेब्रुखोना माखो सिङाव मिथिला बेनो लानो गोरों बायदि लाबाय खोख्लैबाय नै बेल'नो ना बेयावनो बेसे बुरजा थाबोखो भगबानसो जाने
500सोनि बारा थाबोबाय खोमा सामब्राम गुफुरानो आयु माबा फवा 70 थाखा लादुआ नै साथा बासिनो गासिनो दं एक्सुआ बेसेबां पाकेट होगोन ना बेसेबां गासिनो दं जेबाखै लादुआ आंबो मोनसे सानसे थाखाय हासिनो मोनसे हाबा फुख्रियाव दाबो दाम आयु सामब्राम गुफुरा फवायावनो 70 थाखा फवा आरोना अयथासार दाम ओमफ्राय सामब्रामालाय 30 थाखा केजि आं एसे खमाव मोनबोदों फिसाबो ना ओमफ्राय गैला लास्ट बाजारमोन बिनि थाखायनो बाजार थांनायखौ जेबो भिडिअ खालामासै ओमफ्राय आरो फैनायावबोथ' मनायानो बुंबोजोब्बाय थिखोनो हायाखै नानिखौ आखाइखौनो हमनो मोनाखै टट'आव खुनुरुखुम थिखोनानै न'सिम लाबोबाय टट'खौहाय बास्टेननिफ्रायबो थाबायबोनो हाला आखायानो बुंजोब्बायना मोननै मनायाबो जायगा थोआसै बे मना फिसाखौ 10 थाखानि बायदेरनानैसो लाबोनांगोन ना नङाबा न'आवनो मेरला मनामोन आं लांनो रोङासै थोगोन साननानै स' मैगंखौनो बायथ'नांला आङो बायनानै लाबोजोबखाबाय आरोथ' जानायानो जाखाया बांसिनानो हारसिं फान्थाव दङ न'आव मेरला थायदों ओमफ्राय बिमा फैहां जानानै दङ नायनोसै सेटारडेफ्राव फैयो ना मायो माने फ्राइडेआवहाय जोंहा जों गामियाव सारादु दं नालाय आयंनि बेनि थाखायनो आरोना सेटारडेफ्राव फैनो हागौ बेनि थाखायनो माबाथ'वाखै खाथ'वाखै गरसिबो दङ एसेनो खानसै उनावहाय बारा राब्रेनायखौ खानानै जानोसै आङो खोमानि थाखायबो बांद्राय जायाखै आरोना ओमफ्राय जे आङो दाख्लैफोरनि भिडिअ जायफोरा नायदों बिसोर मिथिखागोन आंहा खोमानि एसे प्रब्लेम जादोंमोन डक्टर नायजादोंमोन ओमफ्राय खोमायालाय मोजां मोनदोंमोन मुलि जानानै ओमफ्राय नै दाख्लै साननै सिगाङावहाय मानोबा एसे प्रब्लेम होफिनदों आरोना एसे साफिननो दों माने गुंग्राय नेरबा दाथ' एसे गगा मोनदोंना गुंग्राय नेरबा माने खोमाया साहैयो आरोना मानोबा मिन्थिला स' ना गुसुजों जाखो ना माखो मिन्थिला आरोना स' आरो साननै सानथाम नायबावगोन आङो जुदि बांद्राय जायो डक्टरनाव थांफिननांगोन आरोना उफाय गैया स' नायनोसै मा जायो स' ओमफ्राय लोगोफोर भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै ओमफ्राय थाबैनो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन दे बाय बाय एन्ड लाभ इउ टेक केयार